खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय आङो दिनै अमाजों थास' बुग्ला ना मा होनो बेखौ संनायदों। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांदो आं माबायदि सङो। बेहाय बेदरखौ बइल खालामगासिनो आङो। बिराद मैला ओंखारो नै। थालिर जादो आबाया बा खामफ्लायबो लाना जादो। आं लायाबा थालिरा आंनो होगोन ना होआ? होगोन थेंक इउ। टेन ना बा दे टेन होनबावनाय दे आंबो जानोसै जाबाय। बारा मोनाखै थेवबो जानोसै मा मा सान्दुं गोसा मा गोलोमदों जानो सारि मोनाव उन्दुनो नै लोगोफोर बेनो थास'आ थास' बुग्ला आरो बियो थास' बुग्लायाथ' गोसोमबो गुफुरबो थायो नालाय। ओमफ्राय जोङो गोसोमखौ लाबोदो गामिनि बायना लाबोदोंमोन 10 थाखायाव थरथाम खरे होदोंमोन आरो मैया थरसे जादो। ओमफ्राय दिनै अमाजों जानोसै। दायो आं थास'खौ सायनानै लाखांबाय। ओमफ्राय दा आं संनो थाखाय रेडि जाबाय। नैबेहाय दायो आं साराय जानबाय जाननानै ओमफ्राय नै फारसेथिंजाय गाइखेर फुदुंगासिनो आङो। नैबेहाय आङो सामब्राम गोजा बानलु ओमफ्राय जिरा देनाय ओमफ्राय सामब्राम गुफुरजों हाइजें बेनिफ्राय फानलु गोरान थाइनै देना लादो। जोंहा फानलुखौ एसे ज्रोम जायो नालाय। नै लोगोफोर आङो बेदरखौ एवफ्रामबायानो जेनेबा थावआवनो आं मस्ला मस्लि सब हरना लाजोबखाबाय आरोना। माने आं भिडिअखौनो दसे लानो बावगारदोंमोन आरोना बाजै फैनानै गामिनि सासे बाजै फैदोंमोन। ओमफ्राय एसे नाहरनायावनो भिडिअखौ आङो माने बन्द' खालामना गालांथ'दोंमोन दा अन खालामफिनगोन ओरै होननानै। ओमफ्राय उनाव होफिननो बावगारदोंमोन। ओमफ्राय उनावसो बिदि संनायावनो उनावसो गोसोखांफिनदों आंथ' भिडिअ बानायदोंमोन ओरै होननानै। ओमफ्राय आं बानायबाय। दा आनारस थाइसे मोन्दोंमोन बेखौनो जालायनोसै। आनारसआव थानाय बै माबाया गोसोम गोसोम मेगन बायसे बेखौ गारदो आरोना। आङो माननाय मोनो माने आं बेखौ जाफाबा ओंखायनो आं बेखौ गारो। गोदै जादों। बेयाव हाइजें बिलाइ दङमोन थिङानो होथेजोब्बाय। हाइजें बिलाइ होनि हाइजें बिलाइखौ जोंनिया बिराद आइरन ना दैया ओंखायनो एखे बाल्थिं माबा मगफोरानो गोमो गोमो जाजोबो आरो। हाइजें बिलाइखौ होनोसै। आंना ओंख्रिया मोनबाय दायो। ओमफ्राय आं अरखौ बन्द' खालामनोसै।
नै लोगोफोर ओंख्रिया आंनिया ओमफ्राय आं बेखौ साखिनायनो नागिरदों माबायदि जाखो गोथाव जादोंना जायाखै मोनबाय दायो आङो ओंखामबो जानोसै होमबा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो बाय बाय